तो आंखौ थगायनाय जाबाय आरोना फ्लिपकार्टनिफ्राय ओमफ्राय हेल' गाइस वेलकाम बेक टु द चेनेल थ' नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु बर' इउटुब चेनेलाव आरोबाव दिनै खेबसे फिन बरायनाय जालायबाय लोगोफोर थ' आं पार्सेल बिहरदोंमोन आरोना फ्लिपकार्टआव ओमफ्राय सफैबाय थ' गाइस आं बेखौनो लायनो नागिरदों थ' आं मा पार्सेल बिहरदों नोंथांमोना नायनो गोसोबा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदों गाइस स' लोगोफोर नै आं दहाय फ्लिपकार्टनि अर्डार बानायदों होननाया लायनो थांनाया नै लाबोबाय आरोना आं गाइस नै थ' बे मा बुस्थु नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै आं आनबक्सिं खालामसै गाइस थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' गाइस आनबक्सिं खालामसै आरोना थ' नायलांबाय थाबानो जाबाय मोजां माबा खालामना हरदों होननानै पेकिं प्लास्टिक आरोबाव प्लास्टिक बाव चला ini plastik ya, sebab bukan plastik packing kamu, mezan ini packing kamu ada na guys. So guys nih, so guys nih yang nih tuh online kamdar na guys. Jadi kamera stand guys kamera. अच्छा. Nih guys biar nariu kamdaya na. Jadi pak ori bohnya betul sahabat guys nih. Tuh guys ini benar na. Guys block stand order kamdar na guys nih. Freda mama baladang guys. 399 लादो guys 399 लादो guys नै दामा guys मोजाङानो पेकिं खालामदों आरोना थ' जेबो गैला बेयाव बिनोमोन आरोना guys नै ब्लक स्टेन्ड guys ब्लक खालामसै आं ब्लक भिडिअ बिजों ओरै लानानै ब्लक खालामसै guys थ' guys आं थगायजानाय बायदि जाबाय आरोना ओमफ्राय बेयावथ' आं दहाय नोंथांमोननो आनबक्सिं खालामना देखायबाय ओमफ्राय जि बुस्थु अनलाइन खालामनायाव जि बुस्थु दंमोन बेनो गैया गाइस फैफादियाय आंखौ थगायनाय जाबाय आरोना फ्लिपकार्टनिफ्राय ओमफ्राय रिटार्न हरफिन गोसोबा हरफिननो हायोमोन थ' आं हरफिनला गाइस नोंथांमोनाबो थगायजानांगौ मोजाङै नायना अर्डार बानायबानो जाबाय थ' आंनाव मोननै बुस्थुआनो फैयासै ना नङाबाथ' दाम खमनि दंमोन गाइस बेखौ ब्लुटुथनि iOS केमेरा रिमट थानायखायसो अनलाइन खालामदोंमोन आं एसे दामनिखौ नङाबाथ' 200 फोरावनो मोनोमोन ओमफ्राय आङो 400 नि बानायलायबाय बे माबाखौ बानायनो आं थगायजाबाय गाइस थ' फैसा लस जाबाय ना गाइस 200 थ' माथो खालामबावनो गाइस नोंथांमोनाव थगायजानांगौ नै आं बे स्क्रिनाव नायनो हागोन नोंथांमोना नै बेयाव ब्लुटुथनि माबा माबि दंमोन आरोना बटम दंमोन ब्लुटुथनि रिमट नै नायना ला नोंथांमोन थ' थगायजाबाय थ' भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदो गाइस आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन गाइस थ' दिनैनि थाखाय बाय बाय गाइस I should fuck her in the Benz.